मोनसे दे माबालाय पेज नम्बर 104 सिखांफिननायखौ फोरमायनाय गाहायाव होनाय बाख्नाय मेथाइया गोदो गोदायनि थार पास्कानि मम बाथिखौ मान होनायाव बेखौ रोजाबनाय जायो जे मम बाथिजों ख्रिस्ट'आ दिन्थिजायो रंजानो अख्रांनि बोलोफोर रोजाबनो हानजाफोर इसोरनि राजानि सारिनि बाज्ल'नो गासै जाजानायफोर जिसु ख्रिस्ट' जोंनि राजाया सिखांफिनबाय बासायजानायनि बिगुरखौ सुनो जोंखौ माब्लाबै रंजानो नोंनि राजानि गोजोन जोंलांनानै ख्रिस्ट'आ देरहाबाय समायनाया नोंखौ सुफुंगोन खोमसिया अरायनि थाखाय गोमालांगोन रंजानो समायनायाव सिखांफिननाय बासायनाया नोंनि सायाव जोंगोन बे जायगायाव रंजानायजों गोमसारथों इसोरनि गासै सुबुंफोरनि मेथाइजों बर'आ नोंसोरजों लोगोसे थाथों नोंसोरनि मैगंखौ गोजौआव जों जोंनि फोरबो इसोरखौ हामबाय होनि Se ora Christ
Zai